जानाया लोगोफोर बोथिसे जाखांलायबाय आरो ना ओमफ्राय माने दिनै थांनो लागा न'आव ओमफ्राय अखायानो गाला माने मा आरो अखायानो गारला आरो अखायानो गारला आरो ना ओमफ्राय मैजा दिंखिया खनसायबाय ओमफ्राय औवा मेवाइ दङ आरो ना ओमफ्राय नायना दोनदोंमोन ओमफ्राय आनै लानाबो बिलाइ खाना दोननो नागिरदोंमोन आरो ना दा दसे थानानै मा जायो बेलासे थांनायफोर जायो खोमा मिथिला आरो ना बिराद अखा हाबाय ओइयाव आनै लाहा खोथिया फोगोन आरो खोथिया ओमफ्राय एबार आंबो माइ गायनो फैगोन बेयाव आनैया माइ गायगोन आंबो माइ गायनो टाइमाव आनै लाहानाव फैना थाफैगोन आङो आनै लाहा आनैया हारसिं जाखासिगोन आरो बाबा फैसिगोन आरो र' इयाव थांनि आरो नानैयाव ने लोगोफोरनियाव मायबा माइलि ना मा दङनो आरो ना बेखौ फोगोन माने ओमफ्राय खोथिया जागोन आरो ना थ' आं बेखौनो आनैखौ सोंबाय आरो ना जे बेयो जखाय फिसिनाय नामा जखाय संदो नामा होननानै सोंदोंमोन आरो ना आं मिथियाखैमोन थ' दासो मिथिबाय आरो ना खोथियाखौ बिदि खालामना दोनग्रोयो होननानै थ' देखायनो आरो नानैखिनाव माथावरि दङ ओमफ्राय नै जा दैमा दङ आरो ना सुख्लाय दैमाया थ' देखायगोन आरो ना आंबो एसे अखा थाइफ्रिबाय दङ अखा आं बाहेरायाव ओंखारबोनायखाय बांद्राय हालायबाय आं बाहेरायाव फैनायखाय अखाया हासिनबाय मबाइला हामा जासिगोन आंना माने आं ओइखौ नायनो थांनो नागिरदोंमोन आरो ना मालायना गालांदोंमोन मैया मोसौ हैनो थांदोंमोन फैफिनबाय आनैया आंहा न'आव थांनो मोनसिगोन अखा गाबाय अखाया गैला 11तासो जाबाय 1तासोआव थांगोन ना आं माइ गायनो फैफिनगोन आयौ मा अखाया होनदों माबाबाय सेमबाय इफोराव माइ गायगोन इफोराव इमान दै जादों माथो इफोरलाय मा जागोन हाब्रु जाजोबगोन ना गेले जाजोबगोन गैला ओइयावबो बेयाव खोथिया फोगोन खोथिया थांसै जोङो थांसै 2000 years later गाइस आं दहाय माने इमान लाबाय थायासै ओमफ्राय सफैबाय आरो ना आं न'आव ओमफ्राय बिराद गरम आरो ना गरम माने बोथोरा थान्दायाना ओमफ्राय हाजो गाखोनासो बिराद बोरैबा मोनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा नै अन्थाइया नायलाय अन्थाइया गोजौनिफ्राय गोलैसिनबाय आरो ना आं गैयामोन नालाय मिथिया एक्लायखोसो ना बेलेग गोलैखोसो खिन्थु लामायाव बिराद अन्थाइ माबानाय दङ आरो ना माने लामायाव अन्थाइ बिराद गोलैसोनाय नुदों लामायाव माने हाया गुरै जादों नालाय ओमफ्राय गोलैसोदों आरो ना लामायाव जिं नुबोबाय थ' लोगोफोर आं दासो सफैबाय आरो ना ओमफ्राय आं एसे मोखां सोखां सुना लानोसै दा दसे थानानै आरो देखायबाय दङ आरो ना आं माने मना गिदिर लाबोदोंमोन ओमफ्राय दोनबोबाय आं गाहायाव थ' दसे टाइम थादो ओमफ्राय देखायगासिनो आरो ना ओमफ्राय फारसे सिथ्लायाव फैनानै मोसौआ खिनानै गालांलायबाय ओमफ्राय नै जा गाखोदो आरो ना माने नैयाव आङो माने सुपारि एसे लाबोदोंमोन आरो ना नैयाव दायो थालिर फस्लाजों जागोन ओमफ्राय बेखौ आङो दा एसे रुनानै दोनसै आरो ना आं फारसेजों बेदरखौ एसे रुना दोननि आरो ना ओमफ्राय दायो मोना जानोसै थालिर फस्लाजों ओमफ्राय आं माने इमान भिडिअ लायासै माने फैबाय थानाय टाइमाव ओरैबायदि अखा खोमसि जादोंमोन आरो ना ओंखायनोथ' न'निफ्राय हाखु दाखु ओंखारनाय जाबाय थफ्ला थफ्लि लानानै ओंखारबोबाय आरो ना मैगं थफ्लाफोरखौ लानानै ओंखारबोबाय ओमफ्राय फैयै मा जाखो बेयाव आंखौ गरायसराव लासे फंबाया दोनफैबाय आरो ना ओमफ्राय गरायसरनिफ्राय इयाव लासे फैबाय सारियालियाव लासे फैलायबाय आरो बेनिफ्राय आरो गारि सोलायनांगौ जाबाय आरो ना एखेबारे आं बिराद खस्थ'मोन आरोना बिदिखौ थ' दाथ' थांनाय जाथ'ला ओमफ्राय माइ गायनाय टाइमाव थांनाय जासिगोन आरो ना मानो होनोब्ला आं न'आव फैबाय न'नि ब्लग मोनसिगोन माने आं गामियाव इमान बनायबाय थायासै थ' गाइस न'आव फैलायबाय नालाय बेफोरनि दावराव खोनासंनांसिगोन एबार बिराद टेक टेक सान्दुं थिंबाबो गाबनाय खोनासंबाय थानांसिगोन आरो ना ओमफ्राय फैग्रोमोन आं खायथियावनो मायबा अरजोब्बाय जोंहाय ओमफ्राय
आं गामियाव थांबाथाय भिडिअखौनो आपल'ड होनो हाया आरोना मानोना इमान एमबि जोबो ओमफ्राय फारसेजा 5G नाङा मबाइला ओमफ्राय एमबिखौनो आं खोनथामसो सोखायो आरोना खोनथाम सोनायनि उनावबो आंना एमबियानो जोबनानै आङो आरो हटस्पटसो लाबावो बिनानाव फंबायफोरनिफ्राय बिदाफोरनिफ्राय थ' बिदिनो जायो आरोना गामिफ्राव थायोबाथाय एकदमबारे माने आंनाथ' दसेनो जोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा न'आव फैबाय नालाय दा भिडिअ आपल'ड होनोसै आरोना दङमोन माने दाख्लै लानाय दंखायोमोन क्लिप्स एसे थ' दिनै होनोसै आरोना आपल'ड बेजों लोगोसे एसे माबानानै थ' नोंथांमोना बिदिब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना बिदिनो सानफ्रामबो कन्टिनिउ खालामसै एबारनिफ्राय थ' बेनोमोन आरोना बाय बाय